निउज 24 बड'लेण्डआ मडेल बिटिसि सिमांनि नुथाय दिन्थिनो आखायाव लादों। बिटिसिखौ 15 बोसोर खुंबोनाय गाहाय खुंगिरि शिव हाग्रामा महिन्द्रानि मिजिं बिटिसिखौ मडेल बिटिसि खालामनाय। नाथाय सिमाङाव नुना बुंनाय ना मोगथांनिमोन बिखौ रायजोफोरनियाव सिफिन्नाय। निउज 24 बड'लेण्डनि आखायाव फैदों मडेल बिटिसि सिमां नुथाय। उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय भैरबकुन्द बिटिसि समस्तिनि सान्तिपुर भिसिडिसि रायजोफोरनि खुद्रिनाय आरो सोंखारिनायनि बिथांमोननि रावजों मा मोनखो 15 बोसोराव गोबां स्किम हमना रां जाख्ल'नायनि अजद दिखाङो। लामा PMAY न'फोरखौ आद्रा मावना जाख्ल'नायखौ दुखु फोरमायना सोंखारियो ना পশ্চিম মাজুলী LP স্কুলৰ পৰা পশ্চিম মাজুলীলৈকে বনাই দিয়া ইহঁতে এই কেৱল ইষ্টিমেট লৈছিল। গতিকে এই ৰাস্তাখনেদি মানে আমাৰ এই পশ্চিম মাজুলীৰ পৰা যিকেইটা ল'ৰা ছোৱালী আহে স্কুলত অহা যোৱা কৰে, ইহঁতে এই দংটো মানে ইহঁতে পাৰ হওঁতে জাপ মাৰি পাৰ হওঁতে কাৰোবাৰ কলম পৰি যায়, কাৰোবাৰ কি এনেকৈ তেনেকৈ মানে বহুত বস্তু কামটো কোনে কৰিছিলে? এই আমাৰ ইয়াৰে চেয়াৰমেন। কি নাম? চেয়াৰমেন আছিল ইয়াৰে पियुष दैमारी। চেয়ারম্যানের নাম? पियुष दैमारी। खुलुमबाय, आंनि मुङा जिबन ब्रह्म। आं नैबे सान्तिपुर भिसिडिसि हालामाव थायो। दा नैबे जिथु MGN रेगानि लामा, दा बे लामाखौ 2017 आरो 18 नि गेजेराव बिथांमोनहा मावनो लादोंमोन। दा बेयाव बिथांमोनहा नैबे खामानिखौ जेब्लानिफ्राय माने इन'भेसन खालामदों बेनिफ्राय आं साखि दङ जे बे लामाखौ आं सान हर थाबायो। बेजोंनो आङो थांलाय फैलाय खालामबाय थायो। आंल' नङा, आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा बे पश्चिम माजुलि बस्तिनिफ्राय फैनानै नैबे गंसे LP स्कुलाव फरायफैयो। उन्दै उन्दै दा बेनि एमाउन्टआ जाहैबाय गासै 5 लाख। आरो बे लामाया जोबोद गुसुंथार। दा बिथांमोना बे खामानिखौ 30 जनसो मानसिखौ माने सानथामसो लगायनानै बेखिनियावनो बेनि एमाउन्टआ बा फैसाया जोब्बाय होननानै बुंदों। दा जोङो सान्तिपुर भिसिडिसिनि जिथु चेयारमेन पियुष दैमारी बिथांखौ आङो लोगो हमो जे आदा लामायाथ' माथो हाफ दान जाबाय, जे बेखिनि थाखाजोंथ' बेयाव हा होनानै बिनि सायाव बाला अन्थाइ होनो हायोमोन होननानै। जे माने बाला अन्थाइ होनायनि माने बेयाव स्किम गैया, जोंना अनलि बेयाव हा फेन्नायल'सो, बेखिनिखौ बाथ्राखौ बिथाङा माने बुङो आरो। दा बिनिफ्राय आच्चा बे हाखौहाय बिनिफ्राय फेन्नो हागोन ना हाला आरो होनो हागोन ना हाला होनायाव इटिमेडे बिनि फैसाया बेखिनियाव जोब्बाय, नांगौबा जोङो नेक्स्ट बोसोरफ्राव माने बेखौ गोदान स्किम हमनानै खोफिनगोन बिदि बुङो आरो। दा बेवहाय आंहा जोबोद माने अन्धबिश्वास दङ जे बेखिनि गुसुं लामायाव जे माने 5 लाख थाखा थांगोन बेखौ आङो माने फोथाया आरोखि। जे बिथांमोना माने थाखाखौ सोंनो थाङोब्लाबो जोब्बाय होननानै बुङो। ओमफ्राय जिथु नैबे नेम प्लेटआव लिरदों पाब्लिक इनफरमेसन जिथु बर्डआवहाय लिरदों जे बेयाव बिथांमोना नैबेयाव ID नम्बरखौ लिराखै। जे बेयाव ID नम्बरखौ बिथांमोना जुदि लिरोमोनबा बे ID नम्बराव आङो माखासे खामानिखौ मावनानै बेनि जिथु माने एमाउन्टआ क्लस जाखो ना दंबावो ना गैया बेखौ आं नायनो हागौमोन आरोखि। जे सान्तिपुर भिसिडिसिनि जेसेबांनाखि स्किम दङ MGN रेगानि, बिथांमोना बेयाव माने ID नम्बरखौ लिरा। माने ID नम्बर होनाय लोगो लोगो जे बे स्किमनि फैसाया बेसेबां दिरुनजायाखै बेखौ रायजो राजाया मिथियो नालाय, ओंखायनो बिथांमोना बेयाव मेन पइन्टखौ लिरा आरो बाखि पइन्टफोरखौ लिरनानै होयो। दा बेखिनियानो। दा आङो जोंनि जिथु बे सान्तिपुर भिसिडिसिनि जेसेबांनाखि स्किमफोरनि खामानि मावनाय आं बेखौ मोनसेबो फोथायाखै। आरो नैबे लामाखौथ' आङो अपेनिंनिफ्राय नायबाय थाखादों। जास्ट बेखौ माने 30 जनसो लेबारफोरखौ बिथांमोना बेयाव सानथामसो सोदों, दा बेयावनो जोबदों आरो। ओमफ्राय बिथांमोनहा 5 लाखआ बेखिनियावनो जोब्बाय। आरो बिथांमोनहा ओरैबायदि खालामो जे 30 जनसो माने लेबारा जुदि खामानि मावफैबा जब कार्डनि नामाव बिथांमोना बेखौ 120 जन गाहाम मावनाय एटेन्डेन्स खालामो। दा होमब्ला बेबायदिबा बे लामायाव बोरै हाया गाखोगोन? जुदि माने 30 जन मावनायखौनो जुदि 120 जन जुदि एटेन्डेन्स खालामनानै जुदि होयोब्ला, होमब्ला बेयाव 90 जन मानसिया उइलिंलि ओरैनो माने मावनाय हिसाबै बिथांमोना बेनि एकाउन्टआव कार्ड हल्डार जिथु जब कार्ड हल्डारनि एकाउन्टआव फैसा सोनानै बिथांमोना बे फैसाखौ गावसोर आदाय खालामनानै जायो। आरो बेबादिनो जोंनि खामानिया दा दिनै नैबेखिनि ससे लामा मावनायावनो 5 लाख थाखाया जोबदों होननानै आंहा फोरमान दङ। बेखिनियानो आंनि आहुति। গম পাইছিলোঁ, কিন্তু কাম হ'লে একেবাৰে কৰা নাই। কেই লাখ টকা আছিল? এইটো 5 লাখ টকাৰ আছিল। আমি গম তাৰ বিষয়ে মইতো শুনা পাইছিলোঁ এইটো 5 লাখ চেংচন হোৱা বুলি। তেখেতে চেয়াৰমেনে কামটো নিজে কৰিছে, আমাৰ শান্তিপুৰ ভিচিডিচি পৰে। তেখেতে কামটো কৰিছে, কিন্তু আধা মানে আধাও নহ'ল পুৰাই।
5 লাখৰ ভিতৰত কমচে কম কৈছে যে 30-40 হাজাৰমান কামটো কৰিছে আৰু এনে ৰাইজৰ পৰা তেখেতক হেৰি কৰা হৈছিল নে নাই, কোৱা হৈছিল নে নাই? তেখেতক ক'ব লগা নাই, ইটো ৰাস্তা দিয়ে অহা যোৱা কৰে, ঘৰটো ওচৰতে, মোটামুটি 150 মিটাৰমান হ'ব। এইটো নিজে জানিব লাগে, ৰাইজৰ কাম সদায় ভালকৈ কৰিব লাগে, তেতিয়া ৰাইজে ছাপোৰ্ট কৰিব। দিয়া নাই এতিয়ালৈকে আমাৰ ইয়াতে ইমান অসুবিধা যে চাইকেল পাৰ নহয় না, এটা গাড়ীও পাৰ হ'ব কাৰণে নহয়। কিন্তু আজি আহে কিন্তু একো নকৰে আৰু। এই ভোট কাক দিছিলে আপোনালোকে? ভোটটো আমি বিপেড চৰকাৰকে দিছিলোঁ। এইবাৰ কাক দিব? এতিয়া আহি যদি ৰাস্তাবিলাক নবনালে তো আমি কেনেকৈ দিম তাক? যদি বনাই দিয়ে তেতিয়াহে আমি দিম, নহ'লে নিদিম। এতিয়া আমি ইয়াতে এজন ঘৰত যদি বেমাৰ আজাৰ হয় তাকো মেডিকেলত ল'বৰ কাৰণে ৰাস্তা নাই, চাইকেল লগত ভালকৈ যাম বুলি ক'লে এইটোও ৰাস্তা নাই। আমি এনে ছাগলী গৰুও ল'বৰ কাৰণে পাৰ হ'ব দিগদাৰী হৈ আছে। ইমান অসুবিধা, তেতিয়ালৈ কৰিম বুলি কয় কিন্তু আহিব আৰু কৰি নিদিয়ে আৰু। এইটো ৰাস্তাটো কাম কৰি দিয়া নাই যে? কৰি দিয়া নাই লিডাৰক, কিন্তু আহি পেলাই চাইহে কৰি দিম বুলি কয়। 15 বছৰ হৈ গ'ল, এনে হেৰিটো আহে। এইবাৰ কাক দিব ভোট? এইবাৰ আমি ভাবিছোঁ ৰাইজে UPPL ভোট দিম বুলি ভাবিছোঁ। UPPLক দিব? হয়। মাজুলীৰ পৰা একবাৰ কৰা মূললৈকে যায় এইটো ৰাস্তা ন? হয়। এই কিমান বছৰ হ'ল এনেকৈ থকা ৰাস্তাটো? 15 বছৰ হৈ গ'ল। 15 বছৰ? হয়। 15 বছৰ একো কৰি দিয়া নাই এইটো? একো কৰি দিয়া নাই।